অনেক সময় নুকজাগো অকরা চাকরানি অরো বা স্কুল টিচার নি অরো Churai Rok স্পেশালি Churai Rok বনি প্রবলেমস তৈ সাফাই কাঙ্গে অনেক সময় जों Buma Bupha ইমা হাইবো তঙ্গো যে जों সামং তাঙে বিজি তঙ্গো ইনকে Churai কোনো কিছু সানা ফাইকে এই আং তাক বিজি তঙ্গো নং তাক কোনো ফানা সানা নাইয়া থানি অলো আং খানানাই হিনি ও অলো তাই ফাই তাই খানানাবো সময় করি আং जों বগিবো থাঙ্গো হায়ং ইয়াদে অঙ্গো টিচার রংনি অনেক সময় Churai Rok কোনো Churai Rok ni matter of complaint খাইনে ফাই কাঙ্গে ওকে আং নাইনাই আং অলো নায়ানো থানি নং Churai no kind of ignore khaimani ni kalayo taken for granted na mani bakalayo ri horo जों ताइ बनि कगनो seriously नायाता तामले सासि नाय अमते हेयं यादे आं जतो पेरेंट्स नि थानि आनि कयमं काइसा जे निनि बसानि जखन 4-5 years बा 10 years 9-10 years फानो अंथु निनि Churai जखन न जेकुनु कक सानानि नायो बेलाइनो seriously carefully खानानानि ट्राई खालायदे बिनि टीचर्स रंनिबो उचित अ कक रंनो seriously नानानि and खानानानि carefully खानानानि that time tam ong जों जखन बनि कक रक serious नाव जों कुनु ताबक senior रक अकरा चाकरा रक कक सालाय दं आनि बसा फाइका आनो कुनु कक सानानि आं अकरा चाकरा किसा आं बनि कक किसा खानाय नागाना बताम सानानि नाय एरपरे कक कन्टिन्यू खायनाय हिनि बिनि कक खानाय नागारि बतामसा हिंगे तामंग नाय जों अमहाय खालायने फार्स्ट थिंग ताम खालाय बनि ब्रेनो जों अम दाव जे नों जिनि बागै अनेक इम्पोर्टेन्ट निनि एभ्री कक नों जे कक सानाय अम जिनि बागै अनेक इम्पोर्टेन्ट एन्ड नों कटर नों अनेक बुजियो जों निनि जत्त कक आसकनो सिरियासलि खनाव जेसुक अ मैटर निनि बागै सिरियास ब जखन केउनि मैटर कमप्लेन खालायो बा सावो अ कक रंनो खनादि निनि बागै अ कक किसी सामान दङ কোনো मैटर सिया কোনো प्रॉब्लम सिया अम बाट बनि बागै अ बयस अ कक बसुक कटमाना बसुक प्रॉब्लमेटिक ना बनि ब्रेनो सिकुलगिया ना अमनो सॉल्व खायानि दैट टाइम बनो हेल्प खायदि बनि ककनो केयरफुली खनादि एंड सॉल्यूशन दनानि ट्राई खायदि अमो खलायै नों निनि बसानि कॉन्फिडेंस लेवल हाई खालायमानो कॉन्फिडेंस लेवल नो बोस्ट खालायमानो इवन टीचर्स रबो सेम इमाहाय सामन खालायनाय बबनि स्टूडेंट नि बखावो कायसा स्पेशल जागा खायमानो बबनि स्टूडेंट नो बबसुक इम्पोर्टेंस रो अमो ब अ स्टूडेंट नो बुजिरे मानो Churai Rok नो बो अकरा रक हायनो ट्रीट खायदि ए ब बुजिया ब कोन फनो बुजिया अमहाय कोन दिन तामान सुदि Churai Rok नि ब्रेन आसखेनो एक्टिव ब्रक जत्तो बुजियो नों बस बनो बाहिके डील खायनाय अमसिनाय दि एंड ब्रक बुजियो ठीक न ब्रक नि एक्सपीरियंस दि कमी जेटा एज अमानि लगे एक्सपीरियंस फायो ए बकुनु कक बुजिगला बनो साइलाप करे अमहाय कुनु दिन तावान सकदि ब बुजियो ब बनि बयसनि जेसेक लेवल तंगो आसे निस्लायपा गोबां बुजियो Okay, bono always no importance ranani try खायदि boni every कक no importance ready and खनादि and bono simple solution ranani try खायदि अनेक समय Churai Rok नायदिदो स्कूल थांपनो almost लाबो साफानों थु बोरैबो साफानों थु बरक नरक गुड टच बैड टच फुसि फोरोंदि जे लाबो सानोबो फोरोंदि जे बनि बडियो बरो टच खालायका हिंके बैड टच हंगु बरो टच खालायका हिंके गुड टच हंगु अमो फुसि फोरोंदि अमो मेनली स्कूल होइते न फोरोंताय किन्तु अनेक जागाव नर्सरी होइते स्कूल रक फोरोंगिया हिंके अमो चिनि पेरेंट्स रनि रेस्पॉन्सिबिलिटी तो जों Churai Rok no अ फील न बुजिरनाय अ थिंग न बुजिरनाय जे गुड टच बुमो बैड टच बुमो एकदम पूरा स्ट्रिक्टली फोरोंताय जिनि बसाबोतैनो तांनि जे जरा दंगो जों जतनो सायमानो बाहाय केउनि बागै सेफिया चला बसानि बागैबो सेफिया बोरै बसानि बागैबो सेफिया सो नोंनि बसानो गुड टच बैड टच एकदम मासिमा फोरोंनाय मास्ट मासिमा फोरोंदि अमनो बरो टच खालायका हिंके कोनो प्रॉब्लम करे बरो टच खालायका हिंके प्रॉब्लम दंगो अमो हाय Churai Rok no फोरोंदि हिंके आसंग नतिनि बागै नेक्स्ट टाइम ताइ बन्दरनि बसखांगो कताल टॉपिक ति फायानो कताल टॉपिक ति कक सालायानो बाय बाय डॉक्टर नाइतुकी दा मानखा फियाबा सोनोग्राफी नि बागै थांनाय कोबनि थाइरगो ताइदावानादि खुवाइ हांकर लुकुरनि बागै काहाम कक्तमा तुबुइ फाइक्या सिरि डायग्नोस्टिक सेंटर तिनि निसिमि डायग्नोस्टिक सेंटरो सेंगि रजाका सोनोग्राफी नि काहाम आमजोगमो हातिसाल थिदिनो काहामको सोनोलॉजिस्ट बाय काहाम सोनोग्राफी नि आमजोगमो खलाई माननाय निकुमा श्री डायग्नोस्टिक सेंटर USGN ECG क्लिनिक खुवाइ हृदय होटल एंड रेस्टोरेंट गानावो हातिसाल थिदिनो काहामको सोनोलॉजिस्ट बाय काहाम सोनोग्राफी नि
amjongmung khlai manai tei tabungni simi kaham amjongmung no khobui wai sabai no ultrasonography tei ECG ni kaham amjongmung ni nikoma Sri Sri Diagnostic Center UAGN ECG Clinic Khwai Ridoi Hotel and Restaurant ni ganao phone by kurungdi 8787529053